हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय। स' नोंथांमोना मिथिगौ जायफोर फरायसा बिथांमोना गोदानै डिग्रियाव एडमिशन खालामदों बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो मिनिस्ट्रि अफ हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट थामहिनबा मिरु सरकारथिंजायनिफ्राय ईशान उदय स्कलारशिप स्किम होनाय जायो। स' बिदिब्ला देग्लायबो 2022 बोसोर थामहिनबा 2022 बोसोरनि थाखाय नोंथांमोना बे ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन होननानै मिरु सरकारथिंजायनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। स' बिब्दिब्ला जायफोर फरायसा बिथांमोना देग्लाय TDC थामहिनबा 3 इयार्स डिग्री कर्सआव जुदि नोंथांमोना गिबि सेमिस्टारनि थाखाय एडमिशन खालामदोंब्ला नोंथांमोना बेनि थाखाय ईशान उदय स्कलारशिपखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन होननानै बुंदों। बिदिब्ला बे ईशान उदय स्कलारशिपखौ माबोरै एप्लाइ खालामनांगोन, मा डकुमेन्ट्स नांगोन आरो लास्ट डेटआ माब्लासिम थागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। बिदिब्ला दानिया फैदो ईशान उदय स्कलारशिपनि सोमोन्दै एसे आबुङै मोनथिनानै लानि जे बेवहाय बुंदों ईशान उदय स्कलारशिप स्किम 2022 अनलाइन एप्लिकेशन फर्म। थिग बेबायदिनो एसे गाइथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे बेवहाय स्किमनि मुङा जाबाय ईशान उदय स्कलारशिप आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेसन महरै थानो नांगोन 12 पास थामहिनबा जायफोर फरायसा बिथांमोनानो देग्लाय 2022 बोसोराव डिग्रियाव फार्स्ट इयारनि थाखाय एडमिशन खालामदों बैसोर बायदि फरायसा बिथांमोनाल'सो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय गभर्नमेन्टआ जाहैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया थामहिनब्ला मिरु सरकारथिंजायनिफ्राय बे स्कलारशिपखौ होनाय जायो। आरो बेवहाय एप्लिकेशन प्रसेसआ जाहैबाय अनलाइन। नोंथांमोना बेखौ अनलाइनावसो एप्लाइ खालामनांगोन। एप्लिकेशन फिस महरै नोंथांमोना बेवहाय फ्रि थागोन होननानै बुंदों। आरो बेनिनो जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि जि स्टार्टिं डेट बेयो थांनाय 26 जुलाइ 2022 निफ्राय जागायनानै फैगौ 31 अक्ट'बर 2022 सिम थागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना 26 जुलाइनिफ्राय लानानै 31 अक्ट'बरसिम नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। एकाडेमिक सेसन महरै थागोन 2022 आरो 23। बेनिफ्राय नाम्बार अफ बेनिफिसियारिसफोराव दङ 10,000 स्टुडेन्टस पार इयार थामहिनबा 2022-23 नि थाखाय गासै 10,000 स्टुडेन्टसफोरनो बे स्कलारशिपखौ होनाय जागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय इलिजिबल स्टेट्सफोरा जाहैबाय अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपुर, मेघालया, मिज'राम, सिक्किम आरो त्रिपुरा थामहिनबा नर्थ इस्टनि 7 सिस्टार स्टेटफोरा बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। दानिया ईशान उदय स्कलारशिपखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन स' बेवहाय फोरमायनानै होखानाय बायदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों जे नाम्बार 1आवनो बुंदों नोंथांमोननि गांसे बेंक पासबुक नोंथांमोना होफानांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नाम्बार 2आवनो बुंदों इनकाम सार्टिफिकेट। बेवहाय नोंथांमोना गोसो होब्लानो जाबाय जे बेवहाय इनकाम सार्टिफिकेटआ जायफोर फरायसा बिथांमोननि न'खरनि बोसोरै आय थामहिनब्ला एनुवेल इनकामा 4.5 लाखसनि गाहायाव बैसोर बायदि न'खरनि फरायसा बिथांमोनाल'सो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 3आवनो बुंदों आधार कार्ड आरो बनाफाइड सार्टिफिकेटखौ होफानांगोन। बेनिफ्राय नाम्बार 4आवनो बुंदों जयनिं प्रफर्मा फर प्रेस एवारनेस एनेक्सार 1 आरो नाम्बार 5आव बुंदों प्रफर्मा फर रिनिउएल एनेक्सार 2 बे सार्टिफिकेटफोरखौ नोंथांमोना होफानांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नाम्बार 6आवनो बुंदों डमिसाइल स्टेट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होफानांगोन। आरो बेबायदिनो नाम्बार 7आवनो बुंदों क्वार्टारलि कन्टिनिउसन सार्टिफिकेट। जुदि नोंथांमोना माब्लाबाफोर गेप थादोंब्ला नोंथांमोना बे गेप सार्टिफिकेटखौ होफानो थाखाय खावलायदो। फोरमायनानै होनाय माखासे इम्परटेन्ट डेट्सफोराव नोंथांमोना जुदि बेवहाय नोजोर होयोब्ला नोंथांमोननि जि अनलाइन एप्लिकेशन प्रसेस बेयो स्टार्ट जादोंमोन थांनाय 26 जुलाइ 2022 आरो बेनिनो लास्ट डेट महरै थागोन फैगौ 31 अक्ट'बर 2022 आरो बेनिनो डिफेक्टिभ भेरिफिकेसनाव थागोन फैगौ 15 नभेम्बर 2022 आव जागोन आरो बेनिनो इनस्टिट्युटनि जि भेरिफिकेसन बेखौ 15 नभेम्बर 2022 खालारखालि खालामनाय जागोन होननानै बुंदों। बिदिब्ला नोंथांमोननो फोरमायनानै होखानि जे ईशान उदय स्कलारशिपनि गेजेरजों साफ्रोम फरायसा बिथांमोननो बेसेबां रां होनाय जायो। स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों ईशान उदय स्कलारशिप स्किम फेल'शिप। बेवहाय जायफोर फरायसा बिथांमोनानोखि जेनेरेल डिग्रि थामहिनबा जेनेरेल कर्स लादों बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो दानफ्रोमबो 5,400 रां होनाय जायो होननानै बुंदों। आरो जायफोर फरायसा बिथांमोनानोखि टेकनिकेल एबा प्रोफेसनेल कर्स थामहिनब्ला मेडिकेल आरो पारामेडिकेल कर्स लादों बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो दानफ्रोमबो थामहिनब्ला पार मान्थ 7,800 रां होनाय जायो होननानै बुंदों।
स' बिदिब्ला दानिया फैदो माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो स' नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होखानि जे नोंथांमोना बेखौ मबाइलजों एप्लाइथ' खालामनो हानाय नङा बेखायनो नोंथांमोना लेपटपजों नङाब्ला पिसिजों नङाब्ला बबेबा कम्पिउटार गलायाव थांनानै नोंथांमोना बेखौ इशान उदय स्कलारशिपनि जि अनलाइन पर्टेल बेयाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्टनो एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांनि अनलाइन एप्लाइ खालामनायाव नङाब्ला माबाफोर डकुमेन्ट्सनि थाखाय जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोननो बेवहाय सुबिदानि थाखाय मोननै कन्टेक्ट नाम्बारबो होनानै होदों। जुदि नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम दङब्ला नोंथांमोना बे मोननै कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। स' बेवहाय होखानाय फन नाम्बारखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होदों जे बेवहाय 01206661954 थामहिनब्ला खनसे बुंफिनदों 01206661954 नाम्बाराव नोंथांमोना थोंजोंनो फन खालामनो हागोन। नङाब्ला जों जाय होखानाय अफिसियेल इमेल आइडिया जाहैबाय helpdesk@nsp.gov.in बे इमेल आइडिनि गेजेरजोंबो नोंथांमोना गासै खौरांखौ फोरमायहरनो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरो जुदि चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।